10 फेब्रुवारि 2026 बे दिनखालिबो बेलेग बोसोरफ्राव फालिबोनाय बायदि बिटिसि गभर्नमेन्टनि आयजनाव बानजायनायाव देग्लायबो 2026 नि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथा सानखौ बड'लेण्ड सान फालिनाय हिसाबै बिटिसि सरकारा फालिनो थाखाय साखाफारा जागासिनो दङ। जोंनि बिटिसि ओनसोलनि 10टा साब डिभिजनाव सरकारि बाबै बे बड'लेण्ड दिवस अर्थात बिटिसि एकर्ड डेखौ फालिनाय जागोन। जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव 15,000 20,000 गेदारिं खालामनानै फालिनाय जागोन, जेरावनाखि जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय दैथायहरजानाय माखासे इएमफ्रा चिफ गेस्ट हिसाबै बा इएम एमसिएलए एक्स इएमफ्रा बाहागो लागोन। बे सरकारि मोनसे प्रग्राम आरो नैबे बिटिसिनि सेक्रेटारिनि खाथियाव थानाय जानाखि ग्रीन फिल्ड बेवहाय 50,000निबो बारा मानसिफ्रा क'क्राझार साब डिभिजन बिटिसि समस्तिनि 6टा एमसिएलए समस्तिनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बेवहाय गेदारिं जागोन आरो जोंनि बिटिसिनि जानाखि बड'लेण्ड दिवस फालिनाय बेखौ नैबेहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव आरो माखासे लेंहरजानाय आलासिफोर मन्थ्रिफोरनि नुजाथिनायाव नैबेहाय मंगलबार खालि गाबोन सानसे थानानै समफोर मंगलबार 10 थारिख खालि बिटिसि एकर्ड डे बा बड'लेण्ड डेखौ फालिनाय जागोन। आरो बेवहाय आङो बिटिसि सरकारा जिहेतु जोंखौबो कमिटिफ्राव इनभल्भ खालामफादों, कमिटिफ्राव दायथ' लानो होदों, अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै आङो जोंनि क'क्राझार साब डिभिजननि बा बिटिसि हालामनि गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैदों जोंनि मानगोनां आइ आफा रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बे दिनखालि 10 फेब्रुवारि खालि बयबो बाहागो लायो। जोंनि प्रत्येकटा साब डिभिजन महकुमा लेभेलाव जिनाखि बिटिसि एकर्ड डे बा बड'लेण्ड डेखौ फालिदों बेवहाय बयबो बाहागो लाफैयो। बेखौ आङो अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै बा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन BSUनि सासे प्रेसिडेन्ट जानानै रायजो राजाफोरखौ बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै खावलायहरबाय जाहाथे बे दिनखालि बयबो बाहागो लायो। खारन बे दिनखौ फालिनाया बिराद ओंथि गोनां। बे बिटिसि सुक्ति जानायनि 2003 नि 10 फेब्रुवारि खालि बिटिसि सुक्ति जानायनि थाखायसो दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव सामाजिक बाबै अर्थनैतिक बाबै शिक्षा दिक्षानि दिगाव बा गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जौगासारनो हादों। खारन बेनि आगोल जोंनि ओनसोलाव गोबां गोग्लैसोनायमोन। दा ओंखायनो जि बिटिसि सुक्तियानाखि भारत संबिधाननि 6 शिड्युलनि सिङाव मोनसे मर्यादा गोनां जोंनो गाव गावनो खुंनानै जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हानायनि जानाखि मोनसे बेबस्था सृष्टि जादोंमोन 2003 नि 10 फेब्रुवारियाव। दानि बिटिसिनि चिफ बा बिपिएफ दोलोनि मानगोनां आफादगिरि दानि आरो बै समनि बिएलटिनि दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव आरो आसाम सरकार भारत सरकारनि गेजेराव जानाखि 10 फेब्रुवारि खालि 2003 नि 10 फेब्रुवारियाव गोरोबथा जादों। बे सानखौ जोङो मोनसे जारिमिनारि बा जोंनि बर'फोरनि बा बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठी भाषा धर्मनि मानसिफोरनि जिहेतु जों मोनसे सामाजिक अर्थनैतिक बा शिक्षा दिक्षा बा गुबुन गुबुन दिगाव जौगानायनि मोनसे बेबस्था सासन बेबस्था मोनदों। बे दिनखौ फालिनाया जों बयनिबो दायथ'। आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जोंनि बिटिसि ओनसोलनि स्कुल कलेज इउनिभारसिटि बा अफिसार्सफोर जायफोरनो दासिमबो लेटारखौ सहैस्लाबजोबाखै जानो हागौ। दिनै सानडे बन्द, मैयाबो सेटारडे अफिसफ्रा फ्राय बन्द जादों। दा अफिसियेल स्टाफ बिटिसिनि जायफ्रा दायथ' मोनदों बिथांमोना इनभाइटेसन कार्ड लेटारखौ फाथायहरस्लाबनो हाजोबाखै जानो हागौ। आं ओंखायनो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों बयबो इउनिभारसिटिनि बा कलेजनि बा बबेबा अफिसनि अफिसार्स बा रायजो राजा जायफोरनो सामाजिक संगठन दं, बड' साहित्य सभायानो जा, एबसुआनो जा, हारिमु आफादानो जा,
बा गुबुन गुबुन हारि आफादफोर बा जायफ्रा दिनै सरकारि खुंथाय गोहोआव थानायनि एमसिएलएफोर बा बिरोधियाव थानाय एमसिएलए बिथांमोन जोंनि बिटिसिनि मानगोनां एमसिएलए बिथांमोन एमएलए मन्त्रि गासिखौबो जोङो खावलायहरदों अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै जाहाथे समफोर मंगलबार खालि 10 फेब्रुवारि खालि बयबो नैबे फालिनायाव नुजाफैयो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा नैबे क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव थागोन गाहाय आलासि हिसाबै आरो बेवहाय बिटिसि सरकारा जानाखि माखासे गेरेन्टिफोर आसनिफोर लादों ओइदिनखालि सेरेमनियेल भाबै डिस्ट्रिबिउसन होनाय जागोन मोनबा गेरेन्टि जायखौ आगोलाव बिटिसि इलेक्सननि आगोल जाय खुंथाय गोलोआव दा बिपिएफ दोलोआ थादों बिथांमोना जानाखि प्रमिस होदोंमोन बेखौबो ओइदिननिफ्रायनो सेरेमनियेल भाबै चिफ मिनिस्टारनि आखाइजों रानजेननाय जागोन दा आरो बे दिनखौ जोङो फालिनाया जों बयनिबो दायथ' रायजो राजाफोरखौ खेबसे बयखौबो खावलायहरबावदों बयबो लैहोर लैहोर फै खारन बे दिनखालि जोङो जोंनि बिटिसि सृष्टि जानायाव जानाखि शहीदफोर जालांदों मार्टियार्सफोर बेखौ देबोरगावआव थानाय मार्टियार्स सिमिटारियाव बिथांमोनखौबो जोङो बिबार बावनानै खुलुमगोन बिथांमोनखौ सनमान होगोन आरो बिनि बादैबो बिटिसि सेक्रेटारियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि स्टेचु बावबो बिबार बावगोन बेनि अनगायैबो दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय जानाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय जायगा थुलुंगाफुरि बेवहायबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे जोंनि बिटिसिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय थांनानै बड'फाखौबो सनमान बावहैगोन दा मानो बावदों होनोबा बिथांमोननि थाखायसो जोङो खारन बिटिसिखौ सृष्टि जानो हादों बिथांमोननि मुल्यबान जिबना शहीद जानायनि उनाव गोबाव बोसोर आन्दालन जानायनि उनाव जोङो बिटिसिखौ सृष्टि जानो हादों दा ओंखायनो बिथांमोनखौ बे दिनखालि गोसोखांनाया जों बयबो बर' फिसाफोरजों लोगोसे बे ओनसोलाव बे हालामाव रायजो जानाय गासिबो जाति भाषा धर्मनि मानसिफोरनि बयनोबो दायथ' खारन बिथांमोननि बलिदाननि थाखायसो जों दिनै नैबे दिनैनि अबस्थायाव सफैनो हादों गोजोन्थों।